दिनै 30 एप्रिल गसाइगाव B.Ed कलेजनि 25थि गायसन सान 1995 मायथाइनि 30 एप्रिलाव गसाइगाव B.Ed कलेजखौ गायसनदोंमोन। बिनि गुबै थांखियानो जाहैबाय जे साफ्रोमबो समाजनि फोरोंगिरि जानो गोसो थानाय सुबुंफोरखौ बा फरायसाफोरखौ मोजां रोखोमनि फोरोंगिरिनि सोलोंथाइ होनाय आरो दिनै 25 बोसोर जाबाय। बे 25 बोसोराव गसाइगाव B.Ed कलेजा रोजा रोजा गुन गोनां फोरोंगिरिफोर सोरजिनो हाबाय। जे मख'नो गोनांदि 1995 मायथाइनि 30 एप्रिलाव गसाइगाव ओनसोलनि माखासे मेलेमजिबि बिथांमोनहा जयै लोगो लानानै बे गसाइगाव B.Ed कलेजखौ गायसनदोंमोन। बेयाव पद्मश्री डक्टर कामेश्वर ब्रह्म बिथाङा गायसनगिरि आफादगिरि हिसाबै खामानि मावदोंमोन आरो दिनैसिमबो मावगासिनो दङ। आरो लोगोसे गुनेश्वर मोसाहारि बिथाङा गायसनगिरि नेहाथारि आरो प्रिन्सिपाल हिसाबै खामानि मावदोंमोन। दिनैनि बे गोथार सानाव आङो साफ्रोमबो गायसनगिरि आफादगिरि नेहाथारि आरो सोद्रोमा बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय मान आरो खुलुमनायखौ बावहरबाय। दिनै बिथांमोननि नाजानायाव जोंनि बे गसाइगाव B.Ed कलेजा 25 बोसोराव आगान होबाय। जोङो रोजा रोजा फोरोंगिरिफोर जोङो सोरजिनो हाबाय। जायगानि फरायसाफोरनि जि सोलोंथायारि लुबैनाय बेखौ जों सुफुंनो हादों आरो लोगोसे जायगानि समाजनि जि सोलोंथायारि गोनांथि बेखौबो जोङो सुफुंनो हादों होननानै जों मिजिंथियो। दिनैनि बे गोथार सानाव आङो बुंनो सानदों जे जोंनि गसाइगाव B.Ed कलेजा B.Ed कर्स सालायनो थाखाय 2005 मायथाइयावसो NCT-निफ्राय गनायथि मोनदोंमोन आरो बिनिफ्राय गुवाहाटी इउनिभारसिटिनिफ्राय गनायथि मोनदोंमोन। बेनिफ्राय 2016 मायथाइयाव 2 बोसोरारि B.Ed खौ सालायनो थाखाय आरोबाव जोङो NCT-निफ्राय गनायथि मोननो हादों, रिकगनिसन मोननो हादों। आरोबाव 2017 मायथाइयाव 2 बोसोरारि D.Led कर्सखौ सालायनो थाखाय जों NCT-निफ्राय रिकगनिसन जों मोननो हादों। बेयो जोंनि थाखाय जोबोरै देरगाथाव बाथ्रा। आरो दा जों बड'लेण्ड इउनिभारसिटियाव एफिलिएसन लाबाय। जोङो दा पार्मानेन्टलि एफिलिएटेड जाबाय। आङो गोजोननायजों बुंनो सानदों जे देग्लायनिफ्राय जोंनि बे गसाइगाव B.Ed कलेजाव BA कर्सखौ जोङो जागायनो थागथियारि जों जागासिनो दङ। BA कर्सआव आर्ट्स स्ट्रिमाव जेसेबां साबजेक्टफोर दङ जेरै एडुकेसन, इंलिश, MIL, आसामिस, बड', इक'नमिक्स, पलिटिकेल साइन्स जेसेबां साबजेक्ट दङ मेजर लानानै जोङो जागायनो जोङो थाम-थिम खालामदों। बेयाव जोङो आसा खालामदों बड'लेण्ड इउनिभारसिटिनि प्रफेसार लाइस्राम लादु सिं मानगोनां भाइस चेन्सेलर, बड'लेण्ड इउनिभारसिटिनि मानगोनां रेजिस्ट्रार डक्टर प्रह्लाद बसुमतारी, बड'लेण्ड इउनिभारसिटिनि CUDC-नि मानगोनां डाइरेक्टर मुस्रि सानसोरां मोसाहारि बिथांमोनहा जोंखौ मदद खालामगोन। आरो बिथांमोननि मदद मोनोबा देग्लाय बोसोरनिफ्रायनो जोङो BA कर्सखौ जोंनि गसाइगाव B.Ed कलेजाव जोङो जागायगोन। आङो बुंबावनो सानदों जों गसाइगाव B.Ed कलेजाव हानायमानि जोङो जोंनि बे फोरोंगिरि स्टाफजों लोगोसे सावरायनानै आरो अफिस स्टाफजों लोगोसे सावरायनानै जोङो हानायमानि गसाइगाव B.Ed कलेजनि जि सोलोंथायारि मोनसे आबहावा बेखौ जों कुवालिटि खालामनो जों नाजादों। आरो बे थांखियैनो गसाइगाव B.Ed कलेजाव जोङो एकाडेमिक कमिटि, एग्जामिनेशन कमिटि, उइमेन एम्पावारमेन्ट सेल, डिसिप्लिनारि साब कमिटि, गाइडेन्स एन्ड काउन्सिलिं साब कमिटि, ग्रिभेन्स एन्ड रिड्रेसेल सेल बेफोर आफादखौ जोङो दानानै लादों। आरो गावबागाव आफादफ्रा गावबागाव फोथाराव एरियायाव खामानि मावगासिनो दङ। जोंनि बे आफादफोर दानायनि गुबै थांखियानो जाहैबाय जोंनि गसाइगाव B.Ed कलेजाव मोनफ्रोमबो साइडआव जाहाथे जोङो गुन गोनां आबहावा जों दानो हायो। फरायसाफोरनि
रेगुलारिटी, फरायसाफोरनि पांक्चुएलिटी, मोजां रिजाल्ट आरो सम मथे सिलेबास फोजोबनाय बेफोरखौ थांखि लानानै जोङो मोनफ्रोमबो आफादखौ जों दादों आरो एकाडेमिक कमिटिजों लोगोसे मोनफ्रोमबो आफादा गाव गावनि जि एरिया बेफोराव खामानि मावगासिनो दङ। आं मिजिंथियो जे फैगोन समफ्राव जोङो जायगानि जि सोलोंथायारि गोनांथि, जि सोलोंथायारि लुबैनाय एजुकेशनेल निड बेखौ जों सुफुंनो हागोन होननानै मिजिंथियो। आरो जोबनायाव दिनैनि बे गोथार सानाव आङो मोनसे बाथ्रा बुंबावनो सानदों। जोङो 25 बोसोर थामहिनबा रुपाथि मायथाइ बोसोरखौ जोङो खुंफुंनो थाखाय मोनसे बानजाय आफाद जों दादोंमोन। दा लकडाउननि थाखाय जोङो दिनैनि बे हाबाफारिखौ जों गाजा गोमजायै जों खुंफुंनोबो हायाखिसै। कलेजनि फिरफिलाखौ जों बिरहोनानै जोङो दोनथ'नाय जाबाय आरो उननि समफ्राव खाबु जायोबा जोङो रुपाथि मायथाइखौ गाजा गोमजायै जोङो खुंफुंगोन। It is a proud moment to say that the Gossaigaon B.Ed College is in its 25 years of existence. On this very day, that is 30th April 1995, Gossaigaon B.Ed College was founded, and all the local intellectuals, the benevolent citizens of this area put their untiring effort in establishing this institution with a motto, discipline and security, and with a vision to establish this institution as a center of excellence for teachers training. And on this very auspicious occasion, I convey my greetings to all the honorable founder members and honorable founder teachers who put their untiring efforts in establishing this institution. Especially I convey my thanks and greetings to Padma Shri Dr. Kameswar Brahma, the founder president of the governing body of Gossaigaon B.Ed College, and Srijit Guneshwar Mosahari, the founder, secretary, and the principal of this college. I would like to say that at the initial stage, the college did not get any recognition from the NCTE and from the university, but we left no stone unturned in fulfilling the requirement. It was only in 2005 that the college obtained recognition from the NCTE, and then in 2016 again the Gossaigaon B.Ed College obtained recognition from NCTE for conduct of 2-year B.Ed course. Again in 2017 the NCTE granted recognition to Gossaigaon B.Ed College for conduct of 2-year D.Ed course. Indeed, the Gossaigaon B.Ed College is a self-financed premier institution in the local, in the entire Kolkata district, and has been able to produce thousands of qualified teachers for both the primary and secondary level. I would like to say that right from this session, that is 2020, the Gossaigaon B.Ed College is going to start BA course, that is in all the subjects of the art stream like Bodo, English, Assamese, education, political science, economics. And I do hope that the Professor Laisram Ladu Singh, Honorable VC, Bodolin University, Honorable Registrar Dr. Prahlad Bosumotari, Honorable Director CUDC Srijut Sancharang Mosahari will consider the matter sympathetically in relation to granting permission for starting the BA course at this Gossaigaon B.Ed College. And I always look forward the quality academic environment of this college, and I'm working with enthusiasm, and all the time our staffs are helping me. Let me say that almost all the faculty members of the Gossaigaon B.Ed College are qualified and hardworking, and so we have been able to produce thousands of qualified teachers for the primary and the secondary level. The Gossaigaon B.Ed College has good number of infrastructures, including the principal quarter, the playground, boys hostel, college canteen, visitors room,
ICT lab, good library, and availability of classroom. So let me hope for the best.